खुलुमबाय बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय। एएस फिल्म प्रडाक्शनजों गोदानै दिहुनजानो गोनां मुजिहावथाव फेस्ला बर' मिउजिक भिडिअ'नि शुटिंआ जोबनानै थांबाय। फैगौ रंजालि बैसागु समाव बे फेस्ला बर' मिउजिक भिडिअ'आ नुजागोन। दिहुनगिरिया फोथायदों दि बे खेबनि दिहुनजानो गोनां बर' फेस्ला मिउजिक भिडिअ'आ बयजोंबो अनसायजागोन आरो सुपार डुपार हिट जागोन। बैसागु बोथोराव बे मिउजिक भिडिअ'आ बयजोंबो अनसायजागोन होननानै फोथायदों दिहुनगिरि अमर स्वर्गियारिया। बे बर' मिउजिक भिडिअ'आव फाव खालामदों अमर आरो सन्जिता। मेथाइ रोजाबदों जय सरना। मख'नो गोनांदि एएस फिल्म प्रडाक्शननि बिगोमा अमर स्वर्गियारिया थांनाय माखासे सानाव बर' मिउजिक भिडिअ'नि एलबामफोरखौ दिहुनबोगासिनो दङ। नोंथांमोना नायगासिनो दंमोन बड'लेण्ड एन्टारटेनमेन्ट लाइभ। साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।